मोनसे गामियाव बिकि मुंनि सासे सेंग्रा दंमोन। बियो जोबोद सांग्रांमोन। फरायनाय लिरनायजों लोगोसे बियो लोगोफोरजों गेलेफानोबो फैयोमोन। सानसेखालि लोगोआ पाबजि गेम गेलेबाय थानायखौ बियो नुदोंमोन आरो जोबोद फसंजादोंमोन। आरो बिकिया बिफानि मबाइलजों पाबजि गेम गेलेदोंमोन। आरे बिकि फिसा बियो मा मबाइलखौ दिनै सानसे नायबाय दं। Papa, बेखौ नाय गोदान गेम फैदों पाबजि। बेखौनो आं गेलेबाय दोङो। आंखौ जोबोर मोजां मोनदों। फरायनायाव दा खालामगोन नोंनि नोम्फा। दानोबो नोंनि नोम्फा बायदि गोसो फानोसै। दा मानसिफोरनि सिगाङाव मोजां मोनसे आयदा खायदों। हा नोंथ' गेलेनो हादों फिसा रावबो बादा होग्रा गैया नोंखौ। नाथाय फरायनाय लिरनायखौ दा बावगार बाखि आं दङ। खोनासं एनि जाग्राया बासिनबा बिनानै जा। फिसा मबाइल हरथ' आङो दिनैनि थाखाय माबा मोनसे रावदा खालामदो माबा जागोन। Papa, अमा बेदर बिहरदो। नङा आं साम' बिहरसै आयंमोननाव। नो फिसा मबाइला आं बेदर अर्डार खालामबाय ला गेले। बिकिया गेम गेलेनायजों लोगोसे फरायनायखौबो बावाखैमोन। बिनि मार्कसाबो मोजाङैनो